गिबियावनो अनसुं रादाब चेनेल जानानै बयखौबो बरायहरनाय थाबाय। दिनै 2021 मायथाइनि 20 अक्ट'बर फैदों होनबा गुबैयै दंमोन इन्डियान सुपार लीगनि एबा ICLनि गेलेनाय मेचखौ चेन्नाइ एफसिआ 0.1 गल हायद्राबाद एफसिनि हेंथायै देरहादों। मेचखौ देरहानानै चेन्नाइ एफसिआ पइन्टनि फारिलाइयाव आवगायबोनायखौ दासिम नुनो मोनदों। रादाबाव दङ रायजोनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ 25 नबेम्बराव जेवारि बिरखं गाथोननि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनगोन। उत्तर प्रदेश रायजोआव फसंनो गोदान बिरखं गाथोना सुबुंफोरनि थाखायनो खाबु गोनां जागोन होनना रायजोनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ फोरमायदों। थामथि रादाबाव दङ दासिम खौराङाव मोनथिनाय बायदिब्ला उरिष्यानि फरायसालि आरो फरायसालिमायाव फिन कर'ना भाइरासजों गोसारनाया फरायसालिनि सा 53 फरायसा आरो सा 22 MBBSनि फरायसाफोरा कर'नाजों सन्देरनायनि रिपर्ट मोननायखौनो फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दङ अरुणाचलाव NSCNRनि सानै उदखारिखौनो हमदों। अरुणाचल प्रदेशनि चामलां आरो तिराप जिल्लानि रांदाय बिलाइ लांखारलाय जाथाया बिसोर उदखारिफोराबो लोब्बा दं होनना फोरमायदों। बाथि रादाबाव दङ हादरगिरिया आसाम राइफलनि जवान प्रणब ज्यतिनो सूर्य चक्र बान्थाखौनो गथायदों। प्रणब ज्यतिया गावनि माव बिबानखौनो गिनो रोङै साहसजों दिन्थिनायावनो बान्थाखौ आजावनो हायो। दथि रादाबावनो दङ दिनै भारत हादरनि मिरुनि मन्त्रि जन बारलाखौनो वेस्ट बेंगलावनो थानाय गावनि न'आवनो BTRनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, MLA लरेन्स इस्लारि बिथांमोना मोनसे हानजाया लोगो हमहैदों। लोगो हमहैना बिथांमोना BTR हालामनि जौगाखांनायनि माखासे गोनांथार आयदाखौनो लानानै सावरायदों होनना खौरांगिरिनिसिम फोरमायदों। स्निथि रादाबावनो दङ बर' सावथुननि मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर थाख्लाय नार्जारि बिथाङा किडनियाव अन्थाइ जानायनि जाहोनावनो अपारेसन खालामनो रङियानि स्वास्ति देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होनना फोरमायदों। दाइनथि रादाबाव दङ मुंख्लं कर्नेल बि सन्तोष बाबुनो महावीर चक्र बान्थाखौनो गथायो। लादाखनि गावलायनायाव भारत आरो चीननि सान्थ्रिनि गेजेरावनो गावलायनाय जाथायाव कर्नेल सन्तोष बाबुआ मुंख्लं जादोंमोन। नोंथांमोना आंनि फरायनाय रादाबखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामगोन होनना मिजिंथिबाय। होमबा दिनैनि रादाबा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय।